गिबियावनो धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। मा भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो मोनथिगोन। स' नायलांबाय थादो ना मा होनो? जों दिनै जोंहानि गोदान बारियाव थांनो नागिरदों। माने माइ गायग्रा दुब्लिखौ हा खोनानै गोदान गय बारि बानायनो नागिरदों, गय बागान। जों बेखौ नायनो थांनो नागिरदों। स' होमब्लालाय लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय नै आं बेबायदि देलायदों, ओरैनो देलायदों आरोना, देलायनो गोसो जानायखाय ना मथो ओरैनो देलायदों। ओमफ्राय थुरायाव थांसै होमब्लाय। माजों थांगोन? बाइक लांसै। बाइकआव? औ। ओमफ्राय दिंखिया मैगं खाना लाबोनो नागिरदों। नै खादा लाखादों। ओमफ्राय नै बिबारबो लादों। बेयाव लागोन आं दा। आं बाइक लायनि। माहा दोनदो बाइकआलाय? नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिंखिया मैगं खानो थांनायखौ। दिंखिया मैगंखौबा मोनगोन ना मोनाथाय। आं दिंखिया मैगंखौ दाखालिनो खानो थांनो नागिरदोंमोन आरोना। ओमफ्राय दिंखिया मैगङानो मालाय गैस्राला, सोरबा सोरबि जा खाखाबाय। ओमफ्राय दिनै नायहैना नायनो नागिरदों दंना गैयाथाय। दंबालाय खासिगोन, गैयाबाथाय गैलासै आरोना। ओमफ्राय जोंहानि बारिखौबो नायलांदो, बारियाव मा मा गायदो एसे नायदो। जोंथ' नायखांखाबाय नायनाया, मा मा गायदो नायखांखाबाय। ओमफ्राय नोंसोरबो एसे नायदो। ओमफ्राय नै लोगोफोर आङो खानायखौ मालायफोरखौ बाब्रि लासिनाय नुनानै लानो लुगैनानै एसे बाब्रि सिनबाय आरोना। नै एसे बाब्रि सिनबाय। माबायदि नुखोथाय मिथिला, हारसिंनो सिनना लादो आङो। लाबोदो। मुथु फैदो। आखायानो थोर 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 मावबाय थायो, बेनिखायनो माबा मबाइलखौनो लिरना नुयो। Drama aja. Mobilnya? Mana mobilnya furlala? Mobilnya mana furlala? Furlala tuh. Furlala nih mata. Furlala. Oh ini yang ini sampai ya. Yang Dhwnsri mata masih lahon ya? Fit Furlala. Đây जों मोनफैबाय। जोंहानि बारि गोदानाव थांगासिनो। मोनथारसिगोन। दसे थाबायनांगौ नालाय थाबायगासिनो आरो। हाय लोगोफोर। आंनिया लोगोआबो थाबायगासिनो नै। मेथाइ खनै खनै। आंनिया लोगोआ हनै। लाइफ पार्टनार। जोङो जोंहानि बारियाव मोनहैथारसिगोन। लामानिफ्राय ससे थाबायनांगौ जायोदि। ओमफ्राय बाइकखौ जोङो लामायाव गारबोबाय। ओमफ्राय नै जोंहानि बारियावहाय थांगासिनो जोङो। जोंहा बारियाव मा मा गायदो देखायनोसै नङामोनसो। ओमफ्राय आङो बारा सिमावनाब्रा माबा बेबायदि देलायना फैनायनि जाहोना आङो दुब्लियावहाय मोननैसो फट' लानो होननानै बेबायदि देलायना फैदो आरोना। आंहाथ' गोदो गोदायनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो दुब्लिफोराव बेबायदि देलायनानै फट' लाहैनाय हुदाया दंखायो। बेनिखायनो बुरै जाबाबो खानाया फैनायावनो बारजों जाब्रुं ब्रुं जाबोजोब्बाय नालाय। बेनिखायनो र' आं गोजौ
गोजौआव खाथबना लानो बायदों आरो ना मा खानाला माथो खायो बुरैनि बायदि गोजौआव खाथबनोसै जाबाय दा ओइ माथो बाब्रियाबो आंना सफैबाय लोगोफोर जोंहानि बारि गोदानाव माथो मोसौ मासे हाबना दङ ओइले नंमारगौथार मोसौ फिसा हैथां हर मोसौ हैनि माथो जाय ब्रुं ब्रुं नुसोदों आंखौलाय आं जाय ब्रुंखौ मोजां मा लामायाबा माथो जाखो दुब्लिनियाबा बारियाव हाबबाय नै आङो र' आं बारियाव मा मा गायदों बेखौ देखायनो होननाया र' ओइथिंनिफ्राय देखायबोनोसै नै सान्दुङावसो मालाय स्रां स्रां मोजां नुयो हायाखै ओंखारनो इथिसोमोन लामाया हा हुना होब्रा सोरगिदिं सोलायबाय मिथिंगाया नैबेनो जोंहानि बारिया बेफोरावहाय माबा गायदों हालदै हाइजें हाइजें नङा नै बेखिनियाव बे जिगाब खोबनायाव सोब हालदै गायजोबदों बेफोरावहाय खय बिगा जागोनथाय 4 बिगासो जागोन नामा ओमफ्राय नै बैयावहाय गय फुलि माबादों गय फुलि मा होनगोन गय फुलि मा होनोमोनलाय जगायदोंना फसायदोंसो होनोमोनथाय बावगारलायलांबाय आङो गय फुलि गायदों आरोना ओमफ्राय नै बेयाव फानलु गायदों फानलु फिसा फिसा नै फिसा फिसा जाहांबाय बे गय फुलिखौ माने बेयावनो गायखागोन आरोना ओमफ्रायो बिनिखायनो बेयावहाय फुलि खालामफैखाबाय देनां गिदिर जाबाथाय बेयावनो गायसिगोन गयखौ ओमफ्राय दा हाखौ हासार खालामग्रोनो थाखाय माबा गायग्रोबाय आरोना हालदै गायग्रोबाय ओमफ्राय हालदैया जाबाथाय गय फुलिखौ गायनानै हालदैया जाबाथाय गयखौ गायसिगोन आरोना बेयावहाय भिडिअफोरखौनो बहा थांना बानायहैगोन मागोन बेबायदि जागासिनो आरोना दायो आङो दाथ' जोंनिथिं बिराद मोजां लकडाउन जाखाबाय ओमफ्रायो 2टा जाबानो जोंनिथिंजाय माबाया दुखानफोरा बन्द जाजोबो जोंनि न' खाथियावहाय मोनसे सेन्टार दंना बे सेन्टाराबो 2टा जाबानो बन्द खालामजोबो दिनैथ' शुक्रबार जोंनि बे बर' बाजारावहाय बाजार जायोमोन शुक्रबाराव ओमफ्राय बाजाराबो जायासै लकडाउननि थाखाय कर'नायाबो माबायदि जाफाफिनखोथाय न' लोगोफोर आसुरितसो आङो कर'नाखौ जाफिनबावगोन होननानै सानथाराखैमोन ओमफ्राय बिदिनो दुब्लिफोरावनो दसे टाइम पास खालामथ'थ' भिडिअबो बानायबाय आरोना लोगोफोर ओरैनो मेम'रिनि हान्था ओमफ्राय नै आं बारियाव आयु बारियावहाय माबाना हाया गिसिसिना माबाया जि मोजां रज'ना दङ आरोना मा होनोमोनलाय बेखौ र' आं खानानै देखायनि खुथ्रा ना खुदुना नै जि मोजां रज'ना दङ बियो माहाय बोराय जाबाय नै गोरलै रज'नानै दङ आलुजों एवना जानो जा गोथाव मोनजाखायो दाखालि जानायमोन ना जोंहा आयौ गुटु आयौ हट्स याव आंखौथ' लागोमोनलै खादाखौ लाबो सोरगिदिं सोलायबाय मिथिंगाया मा खानो नोंसो मा खायो आं लाबोबाय आरो खादाखौ
सान हाबथारनोसै नै लोगोफोर जों बारिखौथ' आङो देखायखांबाय जोंहानि बारिखौथ' देखायखांबाय ओमफ्रायो दिंखियाया बै माथावरिथिसो दङ आरोना ओमफ्राय दायो दिंखिया खालांसै मोनगोन ना मोनाथाय ओमफ्राय आङो बारियावहाय एसे टाइम पास खालामबाय आरोना ना दिंखिया खालायनोसै मबाइलाव हमना होदो ओजा ना मबाइलखौ हमदो है मानो फांथिदों लोगोफोर जोंना दिंखिया खानो फैनाया दिंखियानो गैला आरोना मालायफोरा खाना लांजोब्बाय ओमफ्राय आंबो खाना लांगोमोन थानायबालाय ओमफ्राय दिंखियानो गैस्राला ओमफ्राय दिनै आङो खास्राला मालाबा खाफैफिनसिगोन आरोना ओमफ्राय सानाबो हाबसिगोन नालाय जों न'आव दायो थांफिनसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै खानायाबो जाय बुंथाय बुं जाजोब्बाय आंना दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय आंना दिंखिया लांफैनाया गैया